खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं गासैखौबो बरायबाय। बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर मागो फोरबो फालिनाय। बे मागो फोरबो फालिनाय थावनियानो जाहैबाय हसनापुर। बे हसनापुरनि थांलाय फैलाय लामानि साखाथियाव थानाय हसनापुर फोथार, सानजारि नोगोर फोथार। बे फोथाराव दान्दिसे सम जोङो बे मागो बोथोरनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि मागो बोथोरखौ फालिनाय, बे फालिनायनि सायाव नोंथांमोननो माखासे बाथ्रा, माखासे जानाय लोंनाय, मागो बोथोरनि फिथा सौराय देनाय मोनफा मोनफा नुथायफोरखौ नैबे बिथिंनि गेजेरजों दिन्थिनो जोङो आवगायलांनि। बे मागो बोथोरनि मागो फालिनाय संनाय खावनाय, बे संनाय खावनाय हलाव दंफैयो। बेयाव गोबां रायजोफ्रा खामानि मावदों। दा अर लगायबाय बिथांमोना। बेयाव दिनैनि जानायनि गासैबो मुवाखौ बेयाव संनाय जागोन। थारैनो बेयाव बिथांमोना गोबां गामिनि रायजो राजाफ्रा बेयाव थोरसि लथा सुनायाव मुखुब जादों, खामानियाव मुखुब जादों। थारैनो बे समाव जों बेयाव मोनसे दै सरनाय आयदा ओरैनो दिन्थिनो, नैबे दै सरनाय बेयो मोनसे औवानि हेबनानै ख' बानायनानै बेयाव दै सरनायखौ जों नुदों। बे मटरजों बोखांदों। बे औवा जोबोद मोनसे बेलेग आयदाजों बानायनाय बे मोनसे बे मागो बोथोरनि रंजानाय बाजानाय जानाय लोंनायनि सायाव साखोन सिखोन मोनसे थासारि। बेयाव जोङो बेयाव संनाय खावनाय गासैबो जानायफोरखौ मोनसे गोदान बिथांमोना गोदोनि जों उन्दै उन्दै समाव जोंबो जाबोनो मोन्दोंमोन। थालिर दुनायखं होनो बेखौ, बेखौ बाहायगोन बिथांमोना। बे मोनसे बिथांमोननि आदर्श। नैबेयाव माखासे खामानि मावनाय, गोबां खामानि मावगासिनो बिदिनो मावथि बिथांमोना। बेबायदि बेयाव ना सायदोंमोन। मा बेयाव गय खावदों। मादै मा मावदों? गय खावदों मानसिफोर जानो। गय बोराय खावदों। दा जोङो दिनैनि संनाय खावनाय आयदा बेफोरखौ बर'आ बांसिनै बेबायदिनो हाखर जावनानै बेबायदिनो अदाब बानायो आरो बेदिनो अदाब बानायनानै बे अदाबावनो साराय जाननानै बायदि बायदि बिदिनो ओंखाम संनाय हाबा हुखा बेबायदिनो खुंबोनाय जों नुबोदों। दिनै बे नोंसिनि मागो बोथोरनि मागो फालिनाय बेयाव जानाय लोंनाया मा रोखोमनि जानायफोर बानायनाय जादों? प्राइम 20 हेडलाइन्सनि नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय। लोगोसे जोंनि हालामनि गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय। जोंनि बे दिनैनि बे मागो फोरबो, दिनै दमासिनि दिनाव जों ओरैबायदि लाहार फाहार खालामदों जे जानाय लोंनाय, ना, अमा बेदर, बेनिफ्राय अनला, सबाय, बेजों बेदरजों जों मिक्सार जागोन। जोंनि नेम निथि थानाय हिसाबै, गोदोनिफ्राय सोलिबोनाय हिसाबै जों माने बेखौनो जों दा आवगायदों आरो माने संनो नागिरदों आरो दा माने गासैबो बर'नि गोदोनि बर'नि ओंख्रिफोर आरो माने जोंनि बे अनला सबाय बेफोरबायदि आरो माने गोजोननाय थाबाय। खारैजों बेबो थावजों नंबावा, जों माने खारैजोंसो माने संगोन आरो माने खारैजों संगोन माने। गोदोनि जोङो उन्दै बा जोंनि बर'आ जाबोनाय बेफोरखौ लानानै बिथांमोना दिनैनि बे मागोनि बोथोरखौ बिथांमोना बेजों फालिगोन। बेनिखायनो दा बे समाव संनाय खावनाय हाबाफारिया जागासिनो। बेयावथ' गोबां गामिनि ज' जानानै बे मागो बोथोरखौ फालिदों। आदैया बबेनि? आङो बे ओनसोलनिनो महनपुरनि गावप्रधान। दा बेबायदि हाबाफारियाव नोंथाङाबो बाहागो लादो सरकारि मानसि हिसाबै। दा माबायदि मोनदों बेखौ? मोजाङानो मोनदो। जोंना मागो फोरबो फालिनाया जोबोर बर' हारिया माने गोमालांगासिनो दोङो। दा
जोंना आन्सलिकआ UBPआ जेरै खौसे जानानै बयखौबो हारिनि जा नेमखान्थिखौ बोखांनो नाजादो बेहाय आंहाबो जोबोद गोजोननाय दोङो। गोजोननाय दं आरो गोजोननाय थाबाय दिनै बे मोनसे फालिनाय फोरबोआव बे गंसे नारानि न' नुदों आरो बे नारानि न' सिङाव जोङो हाबनानै माखासे बाथ्रा सावरायगोन। बेयाव बे ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा माखासे जथुमलायनानै सावरायलायदों। थारैनो बेयाव जोङो हाबलांनो नाजागोन। बिथांमोना जाहैबाय सानजारि नोगोर हालामनि समाज सिबियारि बिथांमोन। थारैनो बेयाव बे नारानि न'नि सिङाव हयथ' बिथांमोना मागो बोथोरनि गोनां खोथा सावरायदों। जोंबो बे मागो होनोब्ला जों बयबो मिथिगौ आरो मागोनि गुबै ओंथिया मा बेखौ जों बारा बुजिया दानि लाइमोनफ्रा। बिनिखायनो जोङो बे मागोनि सायावनो माखासे सावरायनो नाजागोन। गिबियाव प्राइम 24 हेडलाइन्सआव आदाखौ बरायबाय। आदाया बे समाव दिनै बे सानजारि नोगोर मागो फोरबो फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लाबोदों। जिथु मागो होनोब्ला मा नोंथाङा मा फोरमायगोन बे मागोनि सायाव? जोंथ' बर'नि फोरबो होननानै मिथिगौ मागो दमासि। ओमफ्राय दिनैहाय जोङो जोंनि गुबै हाबाफारिया जों बेखौ सानदों गेजेरावहाय जोंनि दमासि फालिनाया जोंनि बेवहाय एसे थालांबायमोन। बेनिफ्राय बिनि आसार खान्थिनि सोमोन्दैबो जोंखौ रावबो फोरोङाखै। जों मोनथिया मोजाङै आसलथे मारैहाय खुंनांगौ मा बाथ्रा बेखौ जों मोनथिनो थाखायनो दिनैहाय आसार खान्थि गोरों माखासेखौ जों लिंहरदों। ओमफ्राय दाब गामिनिफ्राय मानसि लिंहरदों। जोङो जोंनि गावनि जेब्ला समनिफ्राय बर' हारिया दंमोन फालिबोनाय दमासिया जोदोब जाबाय। जायखौ जों सानजारि नोगोरावहाय बैसागुखौ जेरै जोङो बोखांफिननानै गामि खाम जथा सिफुं जाबाय। जों दमासिखौबो जाहाथे जोंनि इयुन जोलैया मोजाङै फालिनो हायो बेखौ जों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो आसार खान्थि गोरोंफोरनिफ्राय जों सोलोंनानै लानोसो गुबै हाबाफारिया। नोंबो मिथिगौ नोंनि गामियाव माबायदि दमासिखौ जोङो एक्सुवेलि सिस्टेमेटिक मा खालाममारो जों मिथिया आरो। गोदो नारानि न' लुबाय बेवहाय जाबाय लोंबाय बे न'खौनो सावबाय जों बिदिल'सो खालामदोंमोन। नाथाय बिनि गुबै ओंथिया मा बेखौ जों नागिरनो थाखाय दिनै जों सावरायगोन दाहाय सावरायगोन। बेनिखायनो जों बाहागो लालायनो नागिरदों। जों मोनथिनानै लानो जों इयुन जोलैनो खोन्थानो आरो जों लुबैगोन बेफोरबायदि खुंनायजों नेक्स्ट फैगौ जेनेरेसना जाहाथे जोंनि सानजारि नोगोराव मोनसे आसार खान्थि भरा आसार खान्थि माने जों बुंफबनाय सानजारि नोगोर जों दानायनि सिन्था खालामदों। जायनि जाउनाव दिनै फिथानिफ्राय लाइ दनानिफ्राय नोंथाङा नाय बेखौ बेवहाय दोंसेबो दस्रा दुरुं गैया नारा जों बेखौ खालामदों। नारानिबो टेवलजों बानायदों जों मोनसे माने माबानि गेजेरावहाय नाराबारिनि गेजेरावहाय जोङो माबायदि न' लुयोमोन। आरो बे जोङो जौखौबो दिनै फेस्टायाव बसायनानै बोरै सिरो बेखौ जों थिग थाक खालामदों। बेखौबो नायथों। जौखौ लोंनांगौ होनना बुङाखै नाथाय जों फिथा सौरायबो जों बिनि न'आव हाबनानै जों दा जाला गारजोब्बाय। जाहाथे बे परिबेसा जोबजोबनाङा जों हायोबा बोरैबा मोजां खालामनो हायो बेखौ लानानै एसे सावरायनायनिबो जों हाबाफारि लादों। दा नोंथांमोनाबो बाहागो लायोब्ला जोंबो बाहागो लागोन जोंबो मोनथिनानै लानो बेखौ सानदों। गेजेराव मोनसे बिराद गेप्स जाबाय जाय गेप्सनि गेजेरावहाय जोंनि गथ' गथाया ओरैनो दामा-दामि ज' जाहैयो नाराबारियाव जमा जाबाय मालाबा डिजे दामबाय मोसाबाय माने सिस्टेमेटिक खान्थि गैया। आसार खान्थिया मोजाङै फालिजायाखै। ओंखायनो आसार खान्थिखौ जों मोजाङै फालिनो थाखाय सानजारि नोगोराव जोङो जागायदों। सिगाङावबो जादोंमोन गेजेराव कभिडनि थाखाय थाबाय खिन्थु देग्लायनिफ्राय आरोबाव जोङो एसे नारखोनि आसार खान्थिखौ फोरबोखौ एसे समायना खालामनो जों नाजानो बे जोङो हाबाफारि लानानै जों बेवहाय बानजाय आफाद दानानै दिनैहाय हस्तिनापुरनि सबसे गोजाम गामि सानजारि नोगोराव बेखौ जों होननानै मिथिगौ। ओंखायनो जोङो बेवहाय हाबाफारिखौ सायख'नानै लादों। गोजोननाय थाबाय। मागोआ जोंनि बर' समाजजों गोबां हारिमुजों लोब्बा दं आरो बिनि सायाव बुंथिबाय। थारैनो बे मागोजों लोब्बा थानायखायनो गारबोबाय गोबां बे जोंनि माखासे हारिमु बायदिखौ। दा बेयाव जोङो सानजारि नोगोरनि नेहाथारि बिथाङाबो दङ। बिथाङा बे दिनैनि हाबाफारिखौ जोंनि ओनसोलाव जिहेथु बेबायदि हाबाफारिखौ लाफेराखैमोन दिनै बिथांनि दैदेननायाव बे हाबाफारिखौ लानो मोननानै बिथाङा माबायदि गोजोननाय मोन्दों बिनि सायाव फोरमायनो खावलायबाय। खुलुमबाय। गिबियावनो
रादाब बुथुमगिरि आरो बे चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। जोङो थांनाय 2019 मायथाइयावबो जोङो महनपुर फोथाराव बावनाय जादों फालिनाय जादोंमोन बे मागो दमासि फोरबोखौ। नाथाय जोङो गेजेरावनो कर'ना भाइरासनि माखासे असुबिदानि थाखाय जोङो 2 बोसोर गेप्स थाबाय। ओमफ्राय नै देग्लायखौ बे हसिनापुर गामिनि फोथारावहाय जोङो बे मागो दमासि फोरबोखौ खुंफुंनो लादों। गोजोननाय माबायदि मोनदों नोंथाङा? जोबोद गोजोननाय मोनदों। जों जाहाथे उन जोलैनि माबाफोरखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो जाहाथे जोंनि फोरबोखौ माबोरै खुङो बेखौ जोङो दिन्थिफुंलांनो हायोबा जों गोजोननाय मोनो। नोंथाङा बेयाव माबाफोर रोंनाय माबाफोर गियान मोननो हादों नामा बेबायदि नोंथाङा बेजों गोरोबफानानै दिनैनि मेलखौ खुंनायनि गेजेरजों? आं निजेनो बारा मिथिखायामोन। आं दा नायलांबायसो थागोन, दा जागायजेनदोंसो। बेनिखायनो सोलोंगोनसो थारमाने आंबो बे नेमखान्थिखौ बोरै फालिनाय जायो आङो सोलोंगोनसो निजेबो। दा गोरों गोरा फैगासिनो दं मिटिङा जाथ'वाखैनो, दसे समनि उनावहाय जागासिगोन। गोजोननाय थाबाय। बेबायदिनो गोबाङानो मिथिया, थारैनो जोंबो दिनैनि मेलनि गेजेरजों मिथिगोन मागोजों बर' हारिजों माबायदि सोमोन्दो दं। थारैनो बेयाव आफादगिरिबो दं। दिनै मागो बोथोर, हयथ' बयनिबो गोसोआव मोनफा मोनफा रायजो राजानि मोजां खौरांफोर दं। थारैनो बेनिखायनो जों फारि फारि गेदेमा बिथांमोननिफ्राय फंसेबाबो मागो बोथोरनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ माबायदि दैदेनलांनो सानदों आरो माबायदि जोङो सोलोंथाइ दिगाव बायदि दिगाव बर'आ जौगानायनि दिगाव माबायदि खामानि मावलांनो सानदों, बे जोंनि गेजेरजों दिनै गोदान बोसोरबो जों गोदान बोसोर हिसाबै मानियो जिहेथु मागोखौ। बे हिसाबै सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथाङा मा फोरमायो? खुलुमनाय बावहरग्रोबाय। गिबियावनो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ गासैबो नोंथांमोन रादाब बुथुमगिरि आरो नायगिरि लोगोसे गासैबो रायजो राजानिसिम बावहरग्रोनाय जाबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै। दा जोङो दहाय नेहाथारि बुंलांनाय बायदिनो जोङो ओरैनोथ' जोंनि बर' हारिया जोंनि जोनोम गैयैनिफ्रायनो आबौ आबौनि दिननिफ्रायनो बे फोरबोखौ फालिबोबाय थादों। आरो बे फालिबोबाय थानाय नेमा जोंना गेजेरावहाय एसे डेमेज गोमालांनो हमदोंमोन। आरो बेखौ लानानै जोङो जोंनि माहारियारि आफादफोरा एबा जों खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबैहाय जोङो थांनाय 2019 मायथाइयावबो जोङो मोनसे फोरबो फालिनाय जादोंमोन। दा बेबायदिनो बे कर'नानि थाखाय जों बोसोरनि गेप्स थाबाय। आरो देग्लाय जोङो बे फोरबो फालिनाय नेम निथिखौ हसिनापुर गामिनि रायजोफोरखौ लाफानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव देखायनो होननानै जों दिनै बे फोरबोखौ लाफिननाय जादों। दा बेवहाय ओरैनो जिहेथु जोंनि इयुन जोलैफोरा एबा जोंनो हमनानै ला जोंनो दासिम जोङो मानि थाखाय बा मानो बे थारिखखौ लानानै बेलागुरखौ सावनाय जायो बेनि सोमोन्दै जों बारा मिथिनो मोननाय जायाखै। आरो ओरैनो जोङो गोबां जारिमिन नायोब्लाबो जों नुनो मोनाखै। ओरैनो जों बाथौ थान्दै हिसाबै मागो फोरबो होननाय मोनसे चेप्टार दं, बेवहाय जों नायनानै एसे मिथिनानै मोन्दों। अब्ला बेवहायबो गुवारै बेखेवना लिरनाय गैया। बेनिखायनो जों जिहेथु दिनै बे फोरबोजों लोगोसे एसे मेल सावरायनाय मोनसे माबा लाफानाय जादों। बेवहाय जों गोबां धोरोमारि गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगोसे समाज सिबियारि बिथांमोनखौ जोङो बेवहाय मेलाव लेंनाय जादों। बेवहाय जाहाथे बे मेलनि गेजेरजों जोंनि मेलेमजिबि बिथांमोना इयुन जोलैयाव बे फोरबोखौ जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा एबा फैबाय थानाय लाइमोनफोरा बोरैहाय फालिलांनो नांगोन बा जों बोरैहाय जोंनि फोरबोखौ गोजौआव फोजौनो नाजानांगोन, बेनि थाखायनो जों दिनै बे फोरबोखौ फालिबाय थानायनि मोनसे थांखि लानाय जादों। आरो फैगोन बोसोरफ्रावबो जोङो जुदि जोंनि गेजेराव जेबो माने हमनानै ला कर'ना भाइरासनि मोनसे माबा दङ, बेफोर जुदि जेबो हेंथा होआबा जोङो बेनिख्रुइबो साबसिन खुंलांबाय थानो थाखाय आखायाव लानाय जादों। गोजोननाय थाबाय। बे समाव जोङो बिथांजोंबो रायज्लायनि सासे समाज बे सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि बिथाङा बोसोनगिरि हिसाबै दिनैनि जिहेथु बे बोथोरजों बे हाबाफारिखौ बिथाङा माबायदि खुंनो थाखाय बोसोन होबोदों आरो बे जिहेथु दानि थासारिखौ गोरोबनानै बिथाङा मा बोसोन होनानै दैदेनगिरि बिथांमोनखौ बे मेलखौ खुंनायाव बोसोन होबोनाय नोंथाङा? खुलुमग्रोबाय। दिनै जोङो 2019 मायथाइनि आघोन दान जोबथा
पुस दाननि जोबथा सान बेवहाय जोङो बे हस्तिनापुर गामियाव बे मागो दमासिखौ फालिनो थाखाय थागथियारि खालामदों आरो लोगोसे जोंहा बेयाव सानजारि नोगोर बैसागो आफादा बेखौ बानजायनायलाय जोंनि सानजारि आन्सलिकनि खौसेथि बर' सुबुं आफादनि सिङाव थानाय बे हस्तिनापुर गामियाव बे दिनै बे पुस दाननि जोबथा सानाव बेखौ खुंनो लादों जाहाथे जोङो बेखौनो मेसेज होनो सानो जे इयुनाव जोंनि जानाखि बेबो मोनसे जोंहा मागो दमासियाबो बर' हारिमुनि मोनसे एंगारनो हायै सिनस्रि बायदि मानो होनोबा गोदो गोदायनिफ्राय जों मिन्थिबोयो जोंनि आफामोन आबैमोन आजौमोन गोदो गोदाय आहमनि सिगांनि आहमा जोंखौ 600 बोसोर जोंखौ फेजेननानै राजत्व खालामनो बर' रायजोखौ नाथाय जोंनि जानाखि जारिमिनखौ बिथांमोना खोमाजोबदोंमोन दा बेवहायनो जोंनि मागो दमासि बा बैसागो फोरबो फालिनाया गेजेराव जोङो जारिमिन गैया बायदि जानानै जोङो गोमानो हमदोंमोन माखासे फालिनाय नेम निथिफ्रा नाथाय माखासे जायगायाव जोङो नुनो मोनो बे फालिनायखौ जोङो माखासे बे नेम निथिखौ एसे नुनो मोन्दों जोङो आफामोन बा सोरबा आबौमोना फालिबोनायखौ जेरै मेजि मोनथाम थायो आगसिथिंजाय आरो भेलागुर मोनसे थायो मेजि न'ब्लां बेबायदिनो जों फालिबोनाय नुदों नाथाय बिनि ओंथिया मा बे जारिमिना मा बर'नि मा बेरखांनानै दङ जों बेखौ मिन्थिनो थाखाय दिनै गोबां बर' हारिनि माहारियारि आफादनि माखासे जों आलासि लिंहरदों आरो बेवहायनो सावरायनानै दिनै गाबोन एसे फोसाबलांनो थाखाय इयुन जोलैनो माबा मोनसे बिहोमा होलांनो हायो नामा जों बेखौ साननानै दिनै बे जोंनि दख्रानि सिङाव बे मागो दमासिखौ खुंनो थाखाय आखायाव लादों। गोजोननाय थाबाय बे समाव बिथांमोना फोरमायबाय बेखौ मानो थाखाय बेसेबां मानो बे मागो फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थांनाय आरो खुंफुंनो नागिरनाय बेनि सोमोन्दै बिथांमोना फोरमायबाय दा बानजाय आफादनि जाय बिथाङा बेखौ गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बेसेबांबा गिदिर मोनसे हाबाफारि बियो होननांगोन बेखौ दैदेननायाव बिथाङा हयथ' गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों आरो बिथांखौ सोरबायदि बिथांमोना मदद होनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थांदों बेनि सायाव मा बुंगोन? गिबियावनो आङो नोंथांमोननि प्राइम 24 हेडलाइन्सखौ आं बरायनानै लाग्रोबाय जोंहा नैबे सानजारि नोगोर मागो दमासि फोरबो खुंनायाव सोर मदद होदों होनोब्ला जोंहा जोंनिनो सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादानो जोंनो नैबेयाव बानजायदों जोंनि बेवहाय बे दख'रानि गासै बोसोनगिरि मावथि सोद्रोमा बिथांमोनानो नै बेवहाय जोंनो हाजासे मदद होदों दा बेवहाय जेसेबांखि मावनाय दांनाय गासिबो बेवहाय जोंनि गामिनि हस्तिनापुर रायजो राजा माइनाव आफाद बेवहाय गासैबो नांथाबनानै खामानिखौ मदद होदों मावनायनि सायाव। गोजोननाय थाबाय बिथाङा बानजाय आफादनि आफादगिरि आरो लोगोसे गोबां सुबुङा बे समाव बाहागो लादों दा बेयाव गागि हिसाबै बे आदैया बे लाइमोनफोरजों दान्दिसेम बाहागो लादों थारैनो बे समाव मा बोसोन होयो बे मागोनि सोमोन्दै? गोदान बोसोरनि थाखाय नोंथांमोन माबाफोरखौ हांबादिफोरखौ बरायनाय जाबाय आंबो गोजोननाय मोन्दों बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो मोनदोंबाबो आङो माने बिदि सेंग्राफोरजों थाफानानै मोजां मोन्दों आरो बिदि बुंफुंजोबनो हायाखैमोन दा लासै सेंग्राफोरा जिबादि साननानै आरो जाबादि जोंनि बोसोनगिरिफ्रा जुदि माने बुंनायखाय जों बेखौ आरो लासैनो नाजाफिननो आसा खालामदों आरो आङो बे सेंग्राफोरजों थाफानोबो जोबोरैनो मोजां मोनो। गोजोननाय थाबाय बे आदैया थारैनो लाइमोनफोरजों थाफानानै थारैनो गोसोआबो बेना दासिम बेखायनो बे लाइमोनफोरजों बाहागो लानो हादों आरो खामानि मावफानो हादों थारैनो बेयाव गोबां समायना सेंग्राफोर बिथांमोना बाहागो लाफैदों बे समायना हस्तिनापुर गामिनि समायना फोथाराव बे समाव जोङो फिथा सावनाय
जौखौ बर'आ माब्रै गोदो सरनानै लोङोमोन बेफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों जों फारि फारि दिन्थिलांबावनोसै बे समाव जोङो बे मागो होनोब्ला जों बयनिख्रुइ बे मागोआव माजों जोंखौ आलासि सिबियो बेफोरखौ जोङो मिथियो बा बेफोरखौ जों सानोब्ला गिबियावनो जों मिथिनानै मोनो मागोआ जोङो फिथानि गेजेरजोंसो जों मागो बोथोरखौ बांसिनै फालिनाय जायो फिथा बा माइब्रानि माथानि जौ बे समाव जों बर'आ बिदि उवाल गाहेन लानानै आइजोफ्रा न'खर न'खर अन देयो बिदिनो बायदि रोखोमनि बे अननि गेजेरजों फिथा बायदि बायदि रोखोमनि फिथा सावनायखौ जों नुनो मोनो बेयाव बेखौ भिडिअनि गेजेरजों नुनानै मिथिखाबाय जानो हागौ आब' आरिफै बेखौ मा फिथा होनो बेखौ जोङो एन्थाब होननानै बुङो आरो एन्थाब होनो आरो ओरैनो मा फिथा सावनाय जादों ओरैनो सावनायाथ' जोङो दा एन्थाबखौ सावदों ओमफ्राय आरो फिथा लावदुम होनो बर'आव बेफोरखौबो सावदों आरो फारि फारि जोङो नायलांगोन बुंलांबाय था नैयो जाहैबाय जोंहा नालेंखरजों ओमफ्राय सुजिजों एवनानै बेखौ लारु बानायगोन आरो नारेंखल सुजि औ बेखौ लारु बानायनो लारु बानायगोन मा लारु होनगोन बेखौ नालेंखर लारु होनगोन लारु नालेंखरनि लारु होनगोन नैबे मा फिथा जालायखो बे नैयो आरो बर'आव सिथाव होनो आरो ओमफ्राय बे थावनि सावनाय थावजों सावनाय माइब्रानि थावनि लारु थावनि लारु ओमफ्राय नैबे फिथाखौ जों बांसिनै नुयो ट्रेन स्टेशन हाथाय बाजार बर' बिमाफ्रा बेबायदि फिथा लावदुम सावना फाननायखौ जों नुयो थारैनो बेखौबो बेयाव बानायनाय जादों बेखौ मा होनो बांसिन बेखौ जोङो माबाजों बे जिदौनि मोखाङाव माबानानै सावो आरो दा जेरै नुदों बिब्दिनो सावो बेखौथ' बर' हिन्जावफोरा माबाबो खालामनो हायो आरो मानो होनोबा बर' हिन्जाव मा माइरंजों बानायो बेखौ बांसिनै बेखौ ओरैनो माबाजोंबो लकेल माइरंजों बानाय जायो आरो ओमफ्राय माइब्राफोर एसे होदेरबा मोजांसिन जायो साबसिन ओमफ्राय दा बावाजों बानायदों जोङो बेखौ गासैबो माबा फिथा लावदुम जोङो मिथिबाय बेबायदिनो हसनापुर गामिनि गोबां आइजोफ्रा बर'आ मागो बोथोराव मा जायो फिथा सिथाव फिथा लावदुम फिथा एन्थाब नारेंखलनि लारु बिदि सावनायखौ नुबाय आरो बेजों लोगोसे जौ सरनाय आयदा बर'आ गोदो माबायदि जौखौ सरोमोन बेखौ जों दिन्थिहैनि बेयाव गोबां फिथा देनाय बर'नि गोदोनि फिथा जाय फिथाखौ माइरंनिफ्राय जाय अन जायो बे अनखौ गिबियाव बेबायदि उवाल गाहेन लानानै गोदोनि बिमाफ्रा जोंनो बेबायदि उन्दै समाव देनानै जाहोबोदों थारैनो बे हारिमुखौ जोङो बावगोमालांबायमोन दिनै उवाल होनोबा उवालखौ सिनाय मानसि दङ गाहेन होनोबा गाहेना मा बेखौ सिनाय मानसि दं दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों बिथांमोनखौ मिथिहोनाय बे हसनापुर गामिनि रायजो राजा आरो बे हसनापुर बा सानजारि नोगोरनि खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बे मोनसे मोजां खामानि मावदों गोदोनि हारिमु कालचार बेफोरखौ दिन्थिफुंनाया मोजां जादों बे जायाखै दाबो जोङो दिनै बे हाबाफारियावनो जोबथा हाबाफारि जौ सरनाय बर'आ गोदोनिफ्राय जोंनि हाबा हुखा बायदि फोरबोफ्राव बेबायदि जौ संनानै बेबायदि हानि दैहुआव बेबायदि जुमायखौ दोनथुमनानै सरनायखौ जों नुबोदों उन्दै समाव दाबो बेफोर आयदाफ्रा गोमालांबायमोन दा बेफोरखौ बेयाव जोङो दिन्थिनो आखायाव लादों थारैनो बेखौ जौ सरनाय होनो थारैनो बिथांमोननिफ्राय जों मिथिगोन बेखौ माबायदि आरो मा जौ बिथांमोना दिनै बे समाव सरबाय दं सासे ओरै फैदो आदैया फै सोरबा सासे बेखौ जौ सरनाय जों होनना मिथियो ओरै फै दा बे मा जौ होनो बेखौ माने माइब्रानि जुमाय संदों बे थिंख्लिखौ मा होनो बर'आव बेखौ दैहु होनो बै सिंनि बे जिगाबनि फाननायखौ बेखौ फेस्टा होननानै बुङो बे दैहुनि खर'आव जे होदों मोनसे बेखौ मा होनो बेखौ माने मा होनोलै
खफाखौनो होनजायो आरोखि। दा बेयाव दामा जौ सरनाय आरो ना बेखौ जौ सरनाय जौ सरनाय होनो जौ सरनाय जौ सरनाय बेखौ गोदो जों नुबोदोंमोन दा गैला दा मा बुंनो सानो बेखौ दा बेखौ जोङो नैबे माबा बर'फ्रा जिखिनि जा हस्तापुर गामिनि जिखिनि जों गामिया बर'फोरनि जिखिनि नेम खान्थिखौ गोमालांनायखाय जोङो बेखौ माने इयुननि थाखाय दिन्थिलांनो थाखाय जोङो देग्लाय बोसोराव बिदि हाबाफारिखौ लादों आरो लाफिननाय जादों आरो गोजोननाय थाबाय बे समाव जिहेतु जों बर'आ गोदो माबायदि जौखौ सरनानै संनानै बेबायदि बिदै बरना लोङोमोन थारैनो बे समाव जोङो मिथिबाय गोदो बेबायदियै जोङो बर' हारिया माखासे नेम निथिनि गेजेरजों जौ सरनाय जुमाय संनाय बेबायदि जोंनाव दंखायोमोन थारैनो बे समाव बे हस्तापुर गामियाव दा बर्तमान बे थाबोनाय माखासे जारिमिन होननांगोन बे थाबोनाय माखासे हारिमु बेफोरखौ दिनै दिन्थिफुंदों बे समाव जोङो प्राइम 24 हेडलाइन्स बे गासैबो हाबाफारिनि सायाव दिन्थिफुंबाय दिनै बेबायदि हाबाफारिखौ जोङो गोबां समाव नुबोदों मालाबा गोमानाय मालाबा थांखांनाय थारैनो बे हाबाफारिया गोबाव सम गोमानानै दंमोन दिनै हस्तापुर गामिनि जाखांफुनाय साननो गोरों बिथांमोना बे समाव हारिनि माखासे कालचारखौ बोखांफिनदों बेखौ बिथांमोना इयुन फैबाय थानाय समाव माबायदि दैदेनलांगोन मा सेस्था खालामगोन बिनि सायाव फोरमायनो थाखाय खावलायबाय गिबियावनो 24 हेडलाइन्सखौ गिबियावनो जोङो सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादनि बानजाय आफादनि जानानै आं बरायना लाग्रोबाय जोंहा दिनै सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादनि जा बानजाय आफाद जोंनो हस्तिनापुर गामियाव दानानै फैदों जों दा दिनै जा जोंहा हाबाफारि लादों बे हाबाफारिजों लोगोसेनो जोंहा इयुनाव माखासे दिनै जों जाबायदि फिथा सावनाय बेफोरबायदिनो जुमाय सिरनाय फिथा देनाय मैगं हानाय माबायदि जुमाय सिरो माबायदि मागो फोरबोखौ जों माबायदि फालियो बेफोरखौ दिन्थिफुंनानै जोङो इयुनाव जोंनि इयुन जोलैखौ फोथांना लाखिनो थाखाय एबा दिन्थिफुंनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों जों दिनै सानजारि नोगोरनि सिङावनो थानाय सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि सिङाव थानाय हस्तिनापुर गामियाव दिनै जों बे हाबाफारिखौ दिन्थिफुंनानै जोंनि बर' हारिनि बर' जाथिनि माखासे जों मागो फोरबोआव माबायदि फिथा देयो फिथा सावो फिथा जानाय माबायदि जोङो जुमाय सिरनानै माबायदि गोदोनि आबै आबौमोना माबायदि बाहायोमोन बेफोरखौ लानानै जोङो दिनै दिन्थिफुंदों बेजों लोगोसेनो इयुनाव जाहाथे इयुन जोलैफ्रा बेफोर हाबाफारिखौ दिन्थिलांबाय थानो हायो बेखौ आसा खालामनानै जोङो बे थांखिखौ लानानै मावफुंनाय जादों दिनै गोजोननाय थाबाय बिथांमोना बेखौ मोनसे मोजां थाबोनाय जारिमिनफोरखौ इयुननि फैबाय थानाय लाइमोनफोरखौ गोसोखांहोनाय बे मोनसे मोजां हाबाफारि थारैनो बेफोरनो जोंनि बर' हारिनि मोनसे हारिमु आरो बेजोंनो जों थांना थाबोनायमोन गोदोनिफ्राय थारैनो बियो मोनसे जोंनि गेजेराव दिनै गोदानै मोनसे मोजां मेसेज बे हस्तिनापुर गामिनि फोथाराव खुंनाय बियो सारा बर'नि थाखायनो मोनसे मोजां मेसेज होनांगोन मानोना बिनि गेजेरजों जों रायजो जाबोदोंमोन दाबो बिनि गेजेरजों बिथांमोना बे फोथाराव गोबां सुखु दुखु समाजनि मावनांगौ थांखिफोरखौ सिगाङाव दोननानै थाबोनाय माखासे जारिमिनफोरखौ बुरखांनानै बेबायदि आयदाजों खामानि मावलांनो थाखाय जानजि खाफ्रादों थारैनो बे समाव जों प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों बे बाथ्राखौ बिथांमोननि गोसोनि साननायफोरखौ जों मिथिना मोनबाय बे समाव जोङो प्राइम 24 हेडलाइन्सआ दिनै दान्दिसे सम मागो फोरबोखौ बे सानजारि नोगोर मागो फोरबो फालिनाय बे हाबाफारिनि सायाव जोङो नोंथांमोननो फोरमायबाय आरो बे हाबाफारिनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेरजों जों मिथिलायबाय बे समाव जों प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों प्राइम 24 हेडलाइन्सआ बेखिनियाव बिदाय लाबाय गोजोन्थों